मानगोनां सिनिगाव हलाफारा गामिनि गासै रायजो राजाखौ आंनिफ्राय आखाइ खबजबनानै गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै खर' गंलायै नोंथांमोनखौ आङो खुलुमहरनाय जासिबाय आंनिफ्राय। दिनै आङो मोनसे खोथा खोनानो मोनबाय थादों। साननैसो जोंहा आबैनि जे रुंसारि जालांनाय समावहाय आं सासे आलासि लाबोदोंमोन। बे आलासिनि लाबोनायनि सायावहाय सानैसो मानसिफोरा जे आंखौ ओरैबायदि राव बाहायगासिनो दङ, बिथांमोना आंनि सेराव फैया लाबालासेनो गुबुनफोरनि खोमा एबा खोनायनानै आंखौ ओरैबायदि माने गाज्रि माबायाव सिटुएसनाव एबा गाज्रि रावै आंखौ माने फोरमायनो बिथांमोना रायजोफोरनि सेरावहाय लाबोनो नाजागासिनो दङ। बिथांमोनखौ आङो बुङो गोख्रों रावै आङो बुङो, बिथांमोना आंनि सेराव फैनानै एबा गुबुन मानसिफोरनि सेरावहाय बुङा लाबालासेनो नोंथांमोना डाइरेक्ट आंनि सेराव फैनानै नोंथांमोना सोंफै आरो जाय मानसिया आंनि सायाव बे रावखौ बाहायगोन, ओरैबायदि राव गाज्रि रावै सोदोबै बाहायगोन, बिथांमोनखौ आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हानो नांगोन। बिथांमोना जाबायदि आंखौ माने आंनि भिडिअ बानायनायावबो गाज्रि रावै आंखौ सानैसो मानसिफोरा गाज्रि रावै बुङो, आंखौथ' सापर्टखौनो खालामखाया आरो नाङाबो आंनो सापर्ट खालामनायखौ। थ' लोगोसे आं फोरमायो, जाय मानसिया जोंहानि आयंखौ ओरैबायदि गाज्रि रावै सोंखारिबाय थादों आंनि सायावहाय, आंनि आयंखौ बुङा लाबालासेनो नोंथांमोना आंनि सेराव दम दोङोबा आरो हिम्मत दोङोब्ला आंनि सेराव फैनानै नोंथांमोना बुंफै। भिडिअनि गेजेरजों बुंनो हानो नांगोन दे, सोंनो नांगोन। नोंथांमोनाबो सोंथि खालाम भिडिअनि गेजेरजों, आंबो नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों सोंथि खालामगोन। गोबां दुखु मोनदों आङो, मानोना नोंथांमोना सासे गामिनि मानसि बिबानगिरि जानानै सानैसो मानसिया गावखौनो गोरों होननानै ओरैबायदि दिन्थिनो नाजागासिनो दङ। गामियाव ओरैबायदि गाज्रि मेगनजों देग नुबाय थानानैबो बैफोर रखम सुबुंखौ हमा लाबालासेनो नोंथांमोना दिनै आंनि सासे आलासि जायो ना आंनि बिनानावसो जायो सोमोन्दैयावहाय नोंथांमोना सोङा लाबालासेनो आंखौसो अनजना हिनजाव लाबबाय होननानै बै समाव दावराव खालामगासिनो दङमोन। खिन्थु दिनै आं रागा जोंदों बैफोरबायदि सुबुंखौ मालायनि खोमायाव सोआलासेनो नोंथांमोना, आं सासे गामिनि मानसि जानानै नोंथांमोना दिनै आंखौ सोङा लाबालासेनो गुबुननि खोमा सख'नाया नोंथांमोननि गोरोन्थि, बे गोरोन्थि। नाथाय नोंथांमोनखौ आङो बुङो, आंनि सायाव बेफोरबायदि गाज्रि राव बाहाया लाबालासेनो नोंथांमोना आंजों मोजाङै सावरायफै आरो बेबायदि गाज्रि राव आङो खालामाखै। रायजोफोर, आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजानिफ्राय खर' गंलायै निमाहा बिनाय थायो। आरो जेब्लायबो आङो बेबायदि गोरोन्थि लामायाव आगान सुराखै आरो सुरलाङाबो आरो नाजाबाय थागोन आङो। जाय मानसिफोरा आंनि सायावहाय गाज्रि राव बाहायगोन, ओरैबायदि मानसिफोरखौ आङो बिथांमोननि सायावबो आंबो गाज्रि कन्टेन्ट खालामबाय थागोन। बिथांमोननि सायावहाय जाय बायदि मानसिफोरा आंनि सायाव ओरैबायदि एक्सन लायो, बिथांमोननि रेकर्ड लाखिबाय थादों आङो। दिनैबो आंनि भिडिअ बानायनायावनो ओरैबायदि राव बाहायगासिनो दङ बिथांमोना। बैफोरबायदिनि गाज्रि रेकर्डखौ आङो स्क्रिनशट खालामनानै आङो लाखिना दोनदों। मोनसे समाव रायजो राजानि सेराव आङो दिन्थिगोन। थ' आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। थेंक इउ रायजोफोर। आङो नोंथांमोननि सेरावहाय फिन खर' गंलायै आंनिफ्राय निमाहा बिनाय थायो। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गावनिनो आंगो जोनोम गामि हिसाबै, गावनिनो बर' फिसा हिसाबै जाहाथे बयबो निमाहा होलायो। गोजोन्थों रायजोफोर, थेंक इउ।